खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 14 फेब्रुवारि 2023 बारायजाया मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिआरआव आरोबाव एविक्शन खालामदों। बिटिआरनि चिरां जिल्लानि उनाव आरोबाव फिन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलाव एविक्शन खालामदों। आयेननि बेरेखायै थाफैनाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पलासगुरि जियादोङा गामियाव बिटिसि खुंथाया एविक्शन खालामदों। थांनाय 2009 मायथाइनिफ्राय बे ओनसोलाव आयेननि बेरेखा साहा बागान खालामफैदोंमोन। पुलिस आरो रौनिया हानजाया जेसिबि लानानै बे एविक्शनखौ खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मेदाम ओनसोलाव असमिया हारिनि सासे इउटुबार संगी ब्लग्स एबा प्रियलिनानाथखौ थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों। संगी ब्लग्सआ थांनाय माखासे सान सिगांसो गावनि इउटुब चेनेलाव 1 लाख साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामनानै सिलभार प्ले बटनखौ मोननो हादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला प्रियलिनानाथ एबा संगी ब्लग्सआ थांनाय साननैसो सान सिगांल' पंकज नाथ मुंनि सासे सेंग्राजों जुलि जादोंमोन आरो पंकज नाथआ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जामुगुरि हाटनि थागिबि। लोगोसे संगी ब्लग्सनि गोदोनायाव दिरुं खानाय आरो बिनि मोदोमफोराव गोबां जोखोम जानाय सिनफोरबो मोननाय जादों आरो बे जाथायखौ हिनजावसानि नखरनि मानसिफोरा बुथारनाय केस होननानै दाबि खालामनाय जादों। उनाव पुलिसआ जाथायखौ नायबिजिरनानै फिसाय पंकज नाथखौ एरेस्ट खालामनायबो जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। आसामनि मरिगाव जिल्लायाव आनजादनि सोंथि बिलाइ लिक खालामनाय दायाव सासे आइजोखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। थांनाय रुबबार खालि जालांनाय सावस्रि बिफाननि आनजाद लिरनायनि खथानिफ्राय सोंथि बिलाइनि गांसे बाहागोखौ भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। उनाव जाथायनि सायाव नायबिजिरनानै जाथायजों लोब्बा थानाय नाजमा बेगम मुंनि सासे आइजोखौ एरेस्ट खालामनाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। उत्तर प्रदेश रायजोनि गाजियाबादआव सानैसो सिनायमोनि दुथां सुबुंफोरा सासे डक्टरखौ गुलि गावनानै बुथारना खारखोमालांदों। डक्टरा जेब्ला गावनि क्लिनिकआव बेरामिफोरखौ नायनो थांदोंमोन अब्लानो दुथांफोरा बे जाथायखौ खालामदोंमोन आरो डक्टरखौ हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। गावथारजानाय डक्टरनि मुङा जाबाय डक्टर सामसाद, 40 बोसोर बैसोनि। नाथाय बिथांखौ सोर मारायनो थाखाय गावथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ नुनाय मानसिफोरा सोमखिखांदों। क'क्राझाराव पिस्तल देखायनानै रां लुथिदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय भबानिपुरनि एनआरएल पेट्रल पाम्पआव मैया बेलासिनि समाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तल देखायनानै 2 लाखनिबो बांसिन रांखौ लुथिदों आरो सिखावफोरखौ हमनो नागिरदोंमोन, नाथाय हमनो हास्लाबासै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। এতিয়া আমি চাই আছোঁ, তদন্ত যে আৰম্ভ হৈছে, আমি CCTV ফুটেজটো চাই আছোঁ। কিমানজন আহিছিলে? 4জন মানুহ আহিছিলে। কি পাইছে আপোনালোকে তদন্তৰ পিছত কি পালে? কেনেকৈ? এতিয়া জাষ্ট ফুটেজটোহে চাইছোঁ, অলপ ভালকৈ চাব লাগিব বাকী এংগেলখিনি। মেডাম কিমান পইচা লৈ গৈছে? এনেই 2 লাখ লোৱা বুলি কৈছে। 2 লাখ আৰু মেডাম পিস্তল লৈ আহিছিলে, আৰ্মছ ফুটেজত তেনেকুৱা দেখা গৈছে। এতিয়া পিছত পৰৱৰ্তী আমাৰ তদন্ততে কথাবোৰ ওলাই হেলমেট পিন্ধি আছে। মেডাম এনেকা গেংটো আকৌ বাঢ়ি গৈছে নেকি? চিৰাং আৰু আমাৰ কোকৰাঝাৰ এনেকা হৈ আছে। बाइक लो लगा दिया और लगा के वो लोग ढुक गया, बोलता है मार देगा। कितने लोग थे? 5 आदमी थे। 4 आदमी। 4 जने तो चारों के पास था। 4 बाद में ऑफिस में ढुका और बाद में वो लोग जब पैसा लेकर टपा, उसके बाद में मैनेजर साहब पकड़ा तो वो हाथा भी गिर गया। उसके बाद दौड़ाए लोग। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम
रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।